गेलेदों बे आंनि गामि आंनि समस्ति दिनै मोनसे जों सुजुग मोनदों जोंनि बे फिसा गामिखौ इन्टारनेशनेल मोनसे कान्ट्रि जोंनि नेबार कान्ट्रि भुटाननि प्लेयार भुटान दैदेनगिरिफोरखौ जों दिनै गावनि फिल्डआव लाबोनो हादों आरो जोंनि जायफोरनाखि बयजोंबो मोजां मोनजाग्रा बर'नि आर्टिस्टफोर बिथांमोनाबो दिनै जोंनि गामियाव फैनाया जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव ओंखायनो आं गोजोनदों आरो मोनसेया जाहैबाय भुटान आरो इन्डिया जोंनि गेजेराव जिहेतु मोनसे रिलेसन भुटान इन्डिया जी फ्रेंडशिप रिलेशन फ्रेंडशिप एसोसिएशन बे एसोसिएशननि गेजेरजों प्राय 6-7 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मोनसे अर्गेनाइजेशन दानानै बिथांमोना रिलेशन खालामफिननो नागिरदों मानो होनोब्ला खोथाया जाहैबाय भुटान आरो इन्डिया बा जोंनि ओनसोलजों गोदोनिफ्रायनो खोब मोजां रिलेशन दंखायो जों साफ्रोमबो उन्दै समाव जों मिथियोमोन गंगार राजा गंगार सेमसा माने जों मिथिगौ बिथांमोनानो लेबि लाबोयो नङा होमबा जाब्रां लाबोयो कमला लाबोयो ना गोरान लाबोयो जों बेखौ बयबो मिथिगौ खिन्थु बे रिलेशना जोंनि गेजेराव माने समजों लोगोसे जिहेतु जोंनि गेजेराव बहुत आन्दलन जाबाय माबा जाबाय जोबलांदोंमोन खिन्थु बै जोंनि जि मोनसे रिलेशन बे रिलेशनखौ जिहेतु दा जों दैदेनगिरिफ्रा गोबां सानलायनानै भुटाननियानो होन जोंनियानो होन बिथांमोना जिहेतु लाबोफिननो नागिरदों बे खोब मोजां जादों आरो दा बेखौनो दिनै रायजोफोरखौ मिथिहोनो बिथांमोना फ्रेन्डशिप जि फुटबल मेच खुंदों खोब मोजां जादों बेनि गेजेरजों दिनै रायजोफ्रा मिथिबाय भुटान आरो इन्डिया जे रिलेशन खालामफिननो बिथांमोना सेस्था खालामगासिनो दङ बे खोथाखौ दिनै रायजोफ्राबो मिथिबाय आरो दा ओंखायनो आं खोब मोजां मोनदों जाहाथे जोंनि रिलेशना मजबुत जाफिनो जिहेतु जों बुंनो थाङोब्ला बिथांमोनजों जोंजों गासैबो दिगाव सोमोन्दो दङ जोंनि महर मोखां जानाय थानाय जों जिहेतु मंगलियान ग'स्टिनि मानसि रिलेशन मोनसे दंखायो हिसाबै बे रिलेशनखौ लाखिफिनलायनो हायोबा जोंनि गेजेराव मोजां जायो आरो मोनसेया जाहैबाय बेफार बानिज्य जोङो जिहेतु खाथियावनो मोनसे नेबार कान्ट्रि दं इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जोंनि जि फरेन रिलेशनशिप बेबो मोजां बांद्राय रेस्ट्रिक्सन गैया माने इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जों उइदाउट पासपर्ट थांलाय फैलाय खालामनो हायो दा बेवहाय जोंनि बिजनेसनि जुदि जोङो एडभान्टेज जों हायोब्ला लानांगौ आरो थारैनो बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जिथु मोननै हादोरनि जिथु इउनिटि बा खौसेथि बे थारैनो फैगोन नामा थारैनो फैगोन बेयो जोंनि गेजेराव जेब्ला आन्डारस्टेन्डिंआ फैगोन फ्रेन्डशिपनि गेजेरजों जथेस्थ' फैगोन थांलाय फैलाय जागोन आन्डारस्टेन्डिं फैगोन जथेस्थ' माने जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन आरो जों इन्डिया हिसाबै जों साननांगोन अकल जोङो बड'लेण्डनि मानसि सानबाल' जानाय नङा जों एज ए इन्डिया हिसाबै जिहेतु इन्टारनेसनेल जोंहा ट्रेड दङ बर्डारफ्राव दा बिसिनि बिथांमोना जोंनि इन्टारनेसनेल बर्डार थानाय हिसाबै बिथांमोननिफ्राय जों जथेस्थ' बे रिलेशननि गेजेरजों बे खेथ्रआवबो जों सहाय मोनगोन आरो बिसानिसिम मा आं बिसानिसिम आंनिफ्राय मेनि कनग्रेसुलेसन थेंक्स आरो उइसबो जासिदों जाहाथे बिथांमोना बे जिखिनि फरामनि गेजेरजों जोंनि गेजेराव रिलेशनशिप मेनटेन खालामदों बे जाहाथे मजबुत जाबावो आरो अरायसम बिथांमोना बेखौ लांबाय थानो हायो